শুধু দুতলা সিমি আং তবে চিনি ডেপুটি স্যার নাং অনুরোধ খাইনাই जों बसाय दंनाय औ जे कमानि आम बेबाग न कायसा खालि नारगोन जों अबनो दुताला खायो दुकान फालनो खालायनाय बागै कारण जों ताबो तुरुक तुरुक जेबाबे बेकारनि संख्या बाङै दङ जतन चाकरि नायगो सम्भव बुंला এবং जों बेकार बा बेकारिया फानो जों थोंग्रोम माने हाय फाल खोरों बावनानै नाङै दं ताबो अ जागायाव শুধু जों सालारक सिमी दुकान नाय आबो गैया অন্তত 30% चीनी बुरी रंगो अवश्य सुजुग नांजाथों और कबांमा सुदु साथाय सिमिया चीनी कबांमा ट्रेडिशनल चीनी नि सुंबो सुंगर फालिमाननाय एवं बननुगुइ ते बुइबो स्रों थांनाय कारण ताकलाय जेबाबे म त्रिपुरा मथा एदिसे हापां फायो जेबाबे खाय अ ताने बन पार्क हुमुलुं पार्क जे बरफ फाइया आबो कोन बছর पान आसे बरफ फायाबो आश्रय बरफ बांखा एका ताबो मनो तेबो नायथो फैयो बरं संनानै जानानै आसुनानै जागा खायरि माखाय म त्रिपुरानि एक नम्बर पनाय बनि बागै तैबार कक साया बेलायखनो म हाय बुद्धु और सिमिंजा इंया सारा त्रिपुरानि प्रत्येक तिचिनि कुंथाय बाराबा त्रिपुरा सा आमचाय रगो अम हाय कबामा स्कूल तब चिनि म त्रिपुरा चिनि मथानि हापां फायो कबांमा प्रोजेक्ट यागन हारजाक दंगो कबांमा प्रोजेक्ट नि बिसिंखनो ताइबो कबांमा कंपनी रो गहायते खाबु दंगो प्राइवेट कंपनी रो अमो हायनो नांनाय कारण कायसा जाति डेभलपमेन्ट अंगाय रां पुसक थांनांगाय अमो हायनो थाय जतनो हामबाय खुलुमबाय।